थामसि नं राजा लामानिफ्राय जागायनानै बान्दु बाजार रडसिम थांनाय लामाखौ दिनै रबिराम नार्जारी एमएलए आ बेखेवनानै होयो। बिथांनि बेबादि खामानि मावनायखौ नुनानै ओनसोलनि रायजो राजाफोरा जोबोद गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायदों। बेजों लोगोसे गोबां दाब दाब जायगायावबो लामा बेखेवनानै होबोदों बिथाङा। मानोना बिथांनि खामानि मावनायखौ रायजो राजाफ्रा बयबो बाख्नायजोबदों। दा बे लामायाबो जुदि मावथावथाव गुवारब्ला आरो बोरैबा फोलाव जानायब्ला फोलावथावथाव दंबावोबा एसे गिदिर गिदा खालामनानै फोलावनानै बेखौबो मावजायो। खोनाबाय? हाबलाङो थारमाने 1 किल'मिटारनि खम जानो मोना लामाया। PWD नि दा गभर्नमेन्टनि नियम मथे बबेबा लामाखौ हमनांगौबा 1 किल'मिटारनि खम जानो मोना गोलावा। दा बे जुदि 1 किल'मिटारनि गोलावसिन बानाय जायोबा 2-3 किल'मिटार जेसे गोलाव एसेबां मोजां नङा होमबा? जेसे गोलाव एसे मोजां। बबेजोंबा फिदिं फिदा लांदेर जायोबा आं बेखौबो हमगोन। मिथिबाय? दा जोंहा बाजेट सेसना जागासिनो दङ। बाजेट सेसना जोबग्रोथों। 28 तारिखसिम जागोन बाजेट सेसना एसेम्ब्लिया। देग्लायनि गभर्नमेन्टआ बे बाजेट सेसनाव PWD डिपार्टमेन्टनि लामा दालां बानायनायनि थाखाय बेसेबां थाखा हमो बेखौ आं नायग्रोनि। थाखा हमो नालाय बाजेटआव ओरैनो थाखा गैया मा गैया हमनो होनलाबाबो जानाय नङा। PWD डिपार्टमेन्ट हिसाबै आसाम गभर्नमेन्टआ देग्लायनि बाजेटआव दालां लामा मावनायनि थाखाय बेसेबां हाजार कौटि थाखा हमदों नैबेखौ नायनानैसो बेवहाय मावजाथावैया मा नायनानै आवगायनांगौ। दा बेखौ गाबोन प्लेस खालामबासो जों हमनो हागोन। गाबोन जेला बाजेटखौ हाउसआव गथायगोन समफोरनिफ्राय डिसकासना आरम्भ जागोन, डिबेटआ जागोन। दा गाबोन आं नायग्रोनोसै। ओमफ्राय जुदि मावनायनि थाखाय प्रभिजनखौ दोनदोंबा स्किम हमनायनि थाखाय थाखाखौ बाजेटआव जुदि बुरजा हमनानै दोनखाबायबा बेनिफ्राय बिख'नानै लाबोनायनि बेबस्थाखौ आं खालामगोन। आरो बै लामाखौबो आं नोजोर होगोन। ओरैना जाबायबा हरैना जाबायबा बे मालाय मानसि जानांगौ। जानांगौना जानाङा रायजोफोर? जानांगौ नङा होमबा? जाथारनांगौ। बेबो जानांगौ। आं बेखौबो नायनानै दंबाय थाखायो। खिन्थु खायदाल' जाथ'वाखै। खायदाखौ खालामगोन देग्लाय नैबे बाजेटनि उनाव नायसै नङा होमबा? दानिया रायजो राजाफ्रासो माब्रै दंबा? मोजाङै दं। जेफोर मोजाङै दं। मोजांसिन जानाय लामायाव दंना गैया? खोथाया बिसो जाहैबाय दाना। आं होननो नागिरनाया जाबाय जोङो दा राजनितिनि खोथा बुंनो नागिरदों। आं दा राजनितिनि खोथा बुंनो नागिरदों। इलेक्सना जाथारसै नालाय एप्रिलावनो जागोन इलेक्सना, एमपिनि इलेक्सना। दा नै माबा सोलिगासिनो दं, दा फेब्रुवारि जागासिनो दं। फेब्रुवारिनि दिनैहाय 11 तारिख नङा होमबा? 11 तारिख बारा गोबाव गैला, 28 दिनल' बियो। गासै बेसेबां दंबावो? माने माबाल'सै 17 दिनल'सै नङा होमबा? 17 दिन जोबबानो मार्च फैबाय, एप्रिलावनो इलेक्सना जाबाय एमपिनिसो दिल्लीयाव। हिरा सरनिया खोनाबाय? खोनायाखै? हिरा सरनियाखौ टर्च लाइट सेरनानै इलेक्सन गेलेग्राया बे हिरा सरनियाया खननै जाबाय नङा होमबा एमपि जानाया? बेनि सिगां बर'फोर जाबाय थायाखैमोन। बर'फ्रानो जाबाय थादों। सरन नार्जारी जादों, सत्येन्द्र ब्रह्म चौधुरी जाबोदों, सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि जाबोदों गले गले नङा होमबा? जे जाबोदों बर' फिसाफ्रानो एमपि जाबोबाय थादों। दा खिन्थु बे बर'फ्रा हिरा सरनियाजों सेनानै लाजादोंना लाजायाखै? खननै थारमाने 10 बोसोर खालि जाबाय बर'फ्रा एमपि गैया। ओमफ्राय नैबाहाय जोङो बिटिसि सालायनानै गगाब सगाब बिराद गोरा देखायगासिनो दं गावखौनो गाव नङा होमबा? आसामाव जोंहा 10 जन 12 जन एमएलए दं, मन्थ्रि दं होननानै जों दुगा जाबाय थायो। आसामाव 10 जन 12 जन एमएलए मन्थ्रि लानानै बिटिसि गभर्नमेन्ट सालायनानै बिराद गावखौनो गाव जाथिखौ जों गोरा देखायनाय जाथिया सासे हिरा सरनियाजों दुइबार जोङो माने माबा जाबाय, फेजेन जानानै लासिं सिं खालामजाबाय। लाजिना लाजायाखै रायजोफोर? लासिं सिं नंना नङा बेलाय जाथिनि थाखाय? लासिं सिं, थैनो बायदि लासिं सिं बियो। रायजो सालायनाय गभर्नमेन्ट दंबाव। आसामाव एमएलए मन्थ्रि जानानै रायजो सालायगासिनो दं आसामखौ। हयरेस क'क्राझारनि मोनसेल' पार्लामेन्टारि समस्तिखौ बे बर' रायजो राजाफ्रा माने हिरा सरनियाजों सेजाबाय।
जोंहा बिटिसिआव रायजो दं राजा दं जों सासन खालामदों होननानै दुग्गानानै लानानै मा लाब दं आइफोरा रायजो राजाफोर एमपिखौ नों देरहानो हायाबा नों रायजो सालायदों होनना दुग्गाना मा लाब दं भाई आरो बे मान जाबाय थादों बे जाबाय थानायनि इरासरने देरहालांबाय थानायनि खारना जाबाय बर'फ्रा एमपि इलेक्शनाव खावनै जानानै थाबाय थाबाय एमपिल' नङा एमएलए आवबो बिटिसिआवबो नंगौना नङा इउपिपिएल फारसे आरो बिपिएफ बर' फिसाफ्रा जेब्ला खावनै जाबाय गुबुन हारिफ्रा मालाय खावसेयाव ज' जाहैबाय गासैबो नोंजों थाफानायफ्राबो नोंनो होबावा मिथिबाय गावहा मावग्राखाय गाव होगोन बिसि फिसाखौ हरि होदो हिरानो होदो होनना बुङो नोंजों थाफाग्राफ्राबो दा बेबायदि जों बर'फ्रा गावस्रा जानायनि थाखायनो गुबुन हारिफ्रा ज' जानानै हिरा सरनाया भट होनानै खननै बेखौ एमपि बानायबाय बेसेबां लासिं सिं दुखुनांथाव बिखा खामथावथाव बाथ्रा बेला जों जे सियाराव जिरायनानै एमपि जानानै दिल्लीयाव हब्रा बाथ्रा बुंबोदोंमोन बर'फोरनि रायजो नांगौ माबा नांगौ बड'लेण्ड नांगौ बायदिसिना नांगौ होननानै बे सियारा दिनै जोख्लाय जाबाय सेजाबाय जे राजानो माने एमपिनि मुकुटखौ गाननानै जोङो बर'फ्रा देखायदोंमोन अहंकार जादोंमोन बे मुकुटआ दिनै सेनानै हिरा सरनानै जों हमजाबाय लासिं सिं नंगौना नङा बे बाथ्राया जोंनि जाथिनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा नंगौना नङा बे जोंनि थाखायलाय आरो बे एकमात्र जानायनि खारना जाबाय बर'फ्रा खौसे जानो हायैनि थाखाय एमपि इलेक्शनाव जुदि खौसे जानानै जों सासेल' एमपिखौ देरहाहोनो थाखाय सेस्था खालामोबा इउपिपिएल दोनथ' सोरबा माबा दोनथ' होननानै जुदि जाय केन्डिडेटआ दिनैनि दिनाव देरहागोन बेबायदि देरहानो गोनां सम्भाबना थानाय बे लिडारखौ जुदि हानजानि खोथा सिन्था खालामालासे पार्टिनि खोथा सिन्था खालामालासे जातिनि मान सन्मान आरो गौरबखौ हमथानांगौनि खाथिराव जों ज' जानानै एमपिआव भट होनांगौ होननानै जुदि साननानै गेलेयोब्ला सहाय खालामोब्ला मदद होलायोबा खौसे जायोबा हिरा सरनियानिखायनो हिरा सरनियानि बिबौ बिमायं बिसि फिसा 7 बार 8 बार 10 बार जोनोम जाबाबो जोंखौ फेजेननो हाया बर'फ्रा देरहायो देरहाना देरहा रायजोफोर हरे खावसेया गुबुन हारिफ्रा ज' जाजोबब्लाबो जों बर'फ्रा ज' जायोबा जोंखौ सोमाव हाया जों देरहायो रावनिबो मददबो नाङा जोंनो जों गोजान देरहानो हायो आरो दिनै बेखौनो खालामनांगौ मानो खालामनांगौ जों नुखाथारबाय दा इउपिपिएलआथ' एकदम गोथाया खराव थांखाबाय नङा होमबा जोबस्रांथारनाय अबस्थायाव फैयाखै बिसोरनि मानसिफ्राथ' खारला जोबथारबाय जेरै हायै एरै खारला जोब्बाय मोनफ्रोमबो माने ब्लक मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटियाव दा बिसोरनि पार्टिखौ गारनानै बिपिएफआव जगदान जानाय बे बेसेबां हुलस्थुर जाबाय थादों दा नुवाखै होनबा रायजो राजाफ्रा सानफ्रोमबो बिपिएफआव एथ' हाजार अमुक ब्लकआव एथ' हाजार अमुक प्राइमारियाव एथ' हाजार अमुक डिस्ट्रिक्टआव एथ' हाजार दोबै हाला एकदम माने बे माने इउपिपिएलनि मानसिफ्रा बिपिएफआव जगदान जाफैगासिनो दं हाबफैगासिनो दं बिजेपिनाबो हाबफैगासिनो दं गुबुन दलनाबो हाबफैगासिनो दं दा बेखौ नायोबा दिनैनि दिनाव बिपिएफजों मानसिया बांसिन दं ना गैया इफोरा भाबा मानसिफ्रा बिपिएफजों रायजो राजाफ्रा बांसिन दं ना गैया दा नुखाबाय नङा होमबा दंथारो ओमफ्राय हरै इउपिपिएलजों बारा गैला खमथार जाबाय बिसोरना गैथारला एसेल' थारसै बेखौ नुहुराखै होमबा आरो मानसियानो जुदि हरै गैलाब्ला मानसिफ्रासो रायजोफ्रासो भट होगोनबा भट होग्रायानो बिसोरजों गैलाब्ला बे भट होग्रा गैजायै दला दिनैनि दिनाव केन्डिडेट होनानै भटखौ नस्थ' खालामनाय हारिखौ होखांनायनि मा खारन दं रायजो राजाफोरा बिदि नंगौना नङा जाय हानजाया देरहागोन ओंखायनो बे हानजाखौनो दिनैनि दिनाव आंनि मथेबा आं साननाय मथेबा हिरा सरनियानि हानजाखौ फेजेननांगौनि थाखाय आरो बर'फोरखौ दिसफोरखौ सासन खालामग्रा बै राजनीतिक नेता आरो दलफ्रा थुब्ला खावनायाव बुखावनाय बे मुगै-सुगै खामानि जे बिसोर मावबोबाय थादों गोदोनिफ्राय बेखौ होबथानांगौनि खाथिराव एमपिनिफ्रायनो जोङो ज' इलेक्सन गेलेनायखौ जागायनांगौ होमबा बिटिसिआवबो जों ज' जाहैयागोन नङाबा मा जानो हागौ बिटिसिआ मिथिबाय बिटिसिआव दा प्रमदनो आदार होनानै दोनबाय थाग्रा प्रमदखौ माने इउपिपिएलखौ आदार होनानै दोनबाय थाग्रा हानजायानो फैगौ बिटिसिखौ सेनायनि थाखाय बिस्रा फाव फान्दायगासिनो दं मिथिबायना जों जुदि दानिफ्रायनो एमपि इलेक्शननिफ्रायनो इउपिपिएलआबो बुजिनानै बिपिएफआबो बुजिनानै सासेल' बर' फिसाखौ केन्डिडेट खालामनानै बेखौ देरहानोसै होननाय खामानि मावनानै उननि बेलायावबो ज' रानलायलायनानै गेलेहैनायसै होननाय थिउरिखौ लानानै जुदि आवगायाबा नै मिथिना लाखा
दिसफोराव जायफोर गभर्नमेन्ट सालायबाय थादों बे इउपिपिएलनो आदार होनानै फिबाय थानाय बे हानजायानो बे सरकारानो बिटिसिखौ सेख'नायनिसो बिस्रा सिं दा नाजागासिनो दं आरो बेनो जानोबो हागौ बेखायनो खबरदार होननानै जों बुंबाय थादों मा नैबेखौ मोनसे खाबु हिसाबै लानि एमपि इलेक्सनखौ खाबु हिसाबै जों लानो हायो नामा इउपिपिएल बिपिएफ ज' जानानै गेलेनानै देरहाहोनायनि माखासे कौशलखौ जों बानायनो हायो नामा बे जोंनि भबिष्यत बिटिसि रैखा खालामनाय जातिखौ रैखा खालामनायनि मोनसे पलिटिकेल ट्रेन्ड हिसाबै गोदान पलिसि हिसाबै जोङो लानो हायो नामा नैबेखौ सिन्था खालामनाया खुब दरखार दं आं नोंखौ दिनै खावलायगोन इउपिपिएलनि बिथां दैदेनगिरिफोरखौ आं खावलायगोन बिथांमोनहा दिनैनि दिनाव जिहेतु स्पष्ट भाबै नुबाय इउपिपिएलआ दिनै देरहानायनि लामायाव गैया हाजारखि सरकार दं जोंहा थाखा दं जोंहा दिसपुराव जोंहा गभर्नमेन्ट दं जोंनि आखायाव पुलिस दं आर्मि दं ना हाजारखि बुङा मानो रायजो राजाफोर दिनैनि दिनाव सैथो बाथ्राया जाबाय मा इउपिपिएलआ एमपि इलेक्सनाव कोनो प्रकारे देरहाया दा रायजो राजाफोरनि गोसो गोरबोनि बाथ्राया मा रायजो राजाफोरनि गोसो गोरबोनि बाथ्राया जाहैबाय इउपिपिएलआ 3 बोसोर जाबाबो रायजोफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै बिटिसि ओनसोलनि जौगाखांनायनि खामानिखौ मावनो हायाखै जोंनि आइजोफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा होनो होननायखौ हायाखै न'खर न'खर साख्रि होनो होननाय बाथ्राखौ बिसोर मावफुंनो हायाखै लामा सामा जाम्फै दंग जेरैबायदि मावनानै डेभेलप खालामनांगौमोन हायाखै बिटिसिनि 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टनो हरफिननानै बिटिसिखौ लर्ग थर्ग एकदम माने हाराजों बेगेंजों स्राव स्राव एकदम रानथाब थुमथाब खालामजोब्बाय जेबो गैला होनना रायजो राजाफ्रा दिनै सानो आरो बेखायनो दिनै रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौ गारजोब्बाय रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौ मोजां मोनला आरो रायजो राजाफोरनि साननाया जाबाय मा ओइबार इउपिपिएलखौ फोजोबस्रांनानै हाग्रामा महिलारिनि बिपिएफ हान्जाखौनो गभर्नमेन्टआव लाबोफिननांगौ बिपिएफखौनो जरदार खालामफिननांगौ होननानै दा रायजोफ्रा बयबो थांखि लाबाय बयबो सानबाय आरो बेनि थाखायनो दिनै लैहोर लैहोर बिपिएफ हान्जायाव रायजो राजाफ्रा फैगासिनो दङ आरो बेखौनो नोजोर होनानै नोंखायनो दिनै स्पष्ट बुंनो हाबाय बिपिएफ हान्जाया इउपिपिएल हान्जानिख्रुइ शक्तिशालीसिन जोंहा गभर्नमेन्ट गैया जानो हागौ थाखा फैसा गैया जानो हागौ पुलिस आर्मि गैया जानो हागौ किन्तु रायजोफोर दं दा हाजार हाजार लाख लाख रायजोफोर दं आरो रायजोफ्रा जायजों बांसिन थागोन बेनो देरहासार जायो राजनितियाव दा होनबा दिनै जोङो बांसिन रायजो राजानि समर्थन जिहेतु मोननानै दं बेखायनो दिनैनि दिनाव इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा इलेक्सन गेलेनो होननानैल' बिदि सानालासे आं सानगोन बिटिसि बासायनांगौनि थाखाय भबिष्यतआव जोंनि बर' फिसाफोरनि बिटिसि गभर्नमेन्ट लाबोफिननांगौनि सार्थआव आरो एमपि इलेक्सनाव जेरैखिजाया देरहानानै जों हारिनि गेजेराव खौसे लाबोनांगौनि थाखाय नैबे एमपि इलेक्सनखौ मोनसे खाबु हिसाबै लानानै बिथांमोनहा एमपि इलेक्सनाव केन्डिडेटखौ होआलासे बिपिएफखौनो समर्थन होयोबा बिराद मोजां मोनगोन रायजो राजाफ्रा आं बेखौ नुदों